हेलौ नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। लोगोसे आं नोंथांमोननो दिनै माबा मोनसे खोन्थानो नागिरदों नै। मानो होननानै बुङोबा जोंनि न'आव ओरैबायदि खम सफैदोंना गेसआ, एकदम थिखोनो हायो नै, मिथिबायना? एकदम रेजेंथार आखाइजों नै आसि थाइसेजों थिखोनो हायो नै। ओमफ्राय बेबायदि गेस सफैबा बोरै जानांगौ जाखो? माने गेसआ बेसेबां गिलिर थानांगौ आरो बेसेबां मानांगौ जों हमना मोनथियोना। जेनेबा गैयाबाबो महनसेनि खाथियाव थानांगौ बियो। मानि बेसेबां थानांगौ नै, बे मा होनदों नेट वेट होदोंना, बे वेटआ जाहैबाय बेसेबां थानांगौ होनदों वेटआ 14.2 केजि, माने 14 केजि 200 ग्राम आरोना बियो। 14 केजि 200 ग्रामा मा नैबे गेस खलथबनि अजन बियो हो। ओमफ्राय माबायाव मा होनो टटेल, ओमफ्राय बे गेसजों माजों बेसेबां थानांगौनो, गेसजों आरो बे टेंकिजों 29.400 ग्राम आरो मथा मथि 30 केजिखौनो हम नै, 30 केजिखौनो हम। ओमफ्राय बेयाव बेसेबां थायोना गेसआ टटेल नै, एचपि दे बियो, एचपि गेस 15.2 आरो 15 लिटार, ओमफ्राय 200 ग्राम ना मा होनो बेखौ, मिलिग्राम ना मा होनो, मिलिग्राम थानांगौ। 15.2 थानांगौ बियो। ओमफ्राय बियो 14.2 टटेल माने 30 केजिखौनो हम आरो ना। टटेल माने 29.4 माने माबा आरो मिलिग्राम आरो ना। मथा मथि बेसेबां थाना 30 केजिखौनो हमदो, एसेल'सो खम। ओमफ्राय बे बोरै एथ' रेजें सफैखो आरो ना, नोंथांमोना बेखौ जेब्लाबो नायो आरो ना। समाव माने दानि एजेन्टफ्रा बिराद थगायो नै, जों दिनैथ' थगायजाबाय नै। बेखौ मा होनना बुंबावनो, आं खोन्थाथ'ला एजेन्टनि नामखौ, खिन्थु नेक्स्टआव सोरबाफोर बेबायदि खालामोबा नोंसोरो नोंसिनि जायगायाव कमप्लेन होनो हागोन आरो ना, डाइरेक्ट गेस अफिसाव। माने जेनेबा मेन एजेन्ट थायोना, एजेन्ट माने माबा अफिस थायो, बेवहाय थांनानै नोंसोर कमप्लेन होबानो जाबाय आरो ना। बेबायदि जायोबाथ' जायाना। सरकाराथ' जेनेबा इण्डियान गभर्नमेन्टआ मालाबाबो थगायखायाखै, नाथाय बे जोंनि आफांनि माखासे बुस्थुफ्रासो बिराद थगायबाय थायो। बेखायनो एजेन्टफोरखौ मोजाङै बुं, सोरबाफोर बेबायदि फाल्थु खामानि मावोबा नोंसोरबो मोजाङै नायना लाबोनांगौ होननानै। मानो होनना बुङोबा मेन रेसपन्सिबिलिटिया एजेन्टफोरनि सायाव थायो नालाय, बिसोर मोजाङै नायनांगौ आरो मोजाङै कमप्लेन होनांगौबा बे एजेन्टखौ बुंग्रो। जुदि एजेन्टआ मानियाबा होजों गोजौआव डाइरेक्ट कमप्लेन हो। बेबायदि आरो मानिथाराबा आरो माबा मोनसे जागोन निउस मिडियाफोर बेफोरबायदि खालामनानै। टटेल 30 केजि थानांगौ दै बिनि माबाया, टेंकिजों बिजों। ओमफ्राय नों 30 केजिबा नों आखाइ थोंसेजों बिदि आसि थाइसे थाइनैजों थिखोनो हागोन नामा? हायाना। बे सानबेसे थांनांगौलाय, बे मास मोनसेबानो जोबगोन बियो, थांगनाय नङा बियो। बेखिनियानो लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंसिनि गेसफोरखौ मालाबा माबायोबा थाल लाबानो जाबाय आरो ना, बेबायदिनो बेसेबां अजन थानांगौ मानांगौ बेखौ दै। बाय बाय।